फै जोङो दिनै मोनसे कमेन्टनि सायाव इसोरनि रावखौ जोङो नायनि गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। माखासे समनि सिगां आंनियाव मोनसे कमेन्ट फैदोंमोन आरो कमेन्टआ बेनोमोन गुबुन गुबुन धोरोम मानिग्राफोरनि थाखाय सोरगोआ दङना गैया। जाय बिथाङा बे कमेन्टखौ खालामदोंमोन आङो नोंथांखौ हामबाय होनसै आरो नोंथांखौ आंनि गोरबो गोसोजों आङो बरायनानै आङो लायो। इसोरा नोंथांनि जिबनाव बोर होथों आरो इसोरा नोंथांनो गोलाव जिबन होथों। फैयोब्लालाय जोङो बिथांनि कमेन्टनि सायावनो जोङो नायगोन। दिनैनि आयदाया बेनो गुबुन गुबुन धोरोम मानिग्राफोरनि थाखाय सोरगोआ दङना गैया। आंनि अनजाग्राफोर जोङो सिगांग्रो मिथिनो नांगोन धोरोमा मा, मानो जोंनो धोरोमखौ नांगौ आरो थांनानै थानायाव धोरोमा मानो जोंनि थाखाय गोनांथि दङ। फै जोङो बेखौ एसे गुसुङैब्लाबो मिथिनानै जोङो लाग्रोनि। बे आयदायाव आङो बेखौनो बुंनो नागिरदों आंनि अनजाग्राफोर थांनानै थानायाव जोंनो धोरोमखौ नांगौ आरो बुहुमाव जेसेबां धोरोम दं गासैबो धोरोमानो मोजां। जोङो धोरोम गैयामोनब्ला जिब जुनारफोर बादि जोङो धोरोम गैयामोनब्ला जोङो जागौमोन। धोरोमा जोंखौ थांनानै थानो फोरोङो। जोङो माबोरै थाबायनांगौ, माबोरै रायलायनांगौ, माबोरै मावनांगौ, माबोरै फोथायनांगौ, माबोरै खुलुमनांगौ धोरोमा जोंखौ फोरोङो आरो धोरोमा जोंनो लामा दिन्थियो। आंनि अनजाग्राफोर बुंनो नागिरदों धोरोमा जोंखौ मोनसे डिसिप्लिनाव दोनो। बे बुहुमाव आंनि अनजाग्राफोर धोरोम दंखायसो जोङो सासेया सासेखौ अननो हायो, मिथिनो हायो, बुजिनो हायो आरो जों माबोरै मावनांगौ, माबोरै सोलिनांगौ, माबोरै खुलुमनांगौ, माबोरै फोथायनांगौ जोङो बेखौ मिथिनो हायो। बेनिखायनो बुंबावदों धोरोमखौ जोंनो नांगौ। धोरोम गैयामोनब्ला जोङो जुनारफोर बादि जागौमोन। धोरोमा मोजां आरो गाज्रिखौ मिथिहोयो आरो बिनि थाखायनो मोजां आरो गाज्रिखौ मिथिनो थाखायनो जोंनो धोरोमखौ नांगौ। बेनिखायनो आङो धोरोमनि सायाव गोबांथार आङो बुंनो हास्थायाखै, मानोना गासैबो बुहुमाव थानाय धोरोमानो मोजां। नाथाय आङो बुंनो नागिरदों नोंथांनो थांनानै थानाय समाव फोरबोखौ नांगौब्ला नोंथांनो धोरोमखौ नांगौ। नाथाय नोंथाङा थैनायनि उनाव आंनो सोरगोखौ नांथारगौ, आङो सोरगोआव थांथारगोन होननानै नोंथाङा सानोब्ला अनजाग्राफोर नोंथांनो धोरोमखौ नङा, मानोना नोंथांनो जिसुखौसो नांगौ। मानोना गासैबो बुहुमाव थानाय मानिया सानसे गोमोरलांगोन, सुबुं माहारिया गोमोरलांगोन, बे गासै सृष्टिया गोमोरनानै थांगोन, धोरोमाबो मोनसे समाव जोबनानै थांगोन। बेनिखायनो बुंबावदों नोंथांनो थांनानै थानाय समावल' आंनो फोरबोखौ नांगौ होननानै बुङोब्ला नोंथांनो धोरोमखौ नांगौ। नाथाय आङो सोरगोखौ मोनथारनांगौ होननानै थैनायनि उनाव आलो गोजोन सोरगोआव आं थांथारनांगौ होननानै सानोब्ला आंनि अनजाग्राफोर धोरोमखौ नङा, नोंथांनो जिसुखौसो नांगौ। मानो? फै जोङो बे आयदायाव नायनि बे आयदायाव गोथार बाइबेला मा बुङो। जेब्ला जोङो थुनरजानाय बिलाइ 4 अध्याय 12 पदखौ फरायो बेयाव बेबादि लिरनाय दङ। बाइबेला होनो जिसुनि अनगायै संसाराव बासायनो हानाय बोलो आरो पापनिफ्राय निमाहा होनो हानाय बोलोखौ रावनोबो होआखै। बे आयदायाव बाइबेला जोंनो मिथिहोयो संसाराव सुबुं माहारिनि गेजेराव नख्रांनि गाहायाव जेसेबां दङ रावनोबो बासायनो हानाय बोलोखौ होआखै। पापनिफ्राय निमाहा होनो हानायनि बोलोखौ आरो थैनायनिफ्राय आरो नरकनिफ्राय बासायनानै सोरगोआव लांनो हानायनि बोलोखौ बे पृथिबियाव रावनोबो होनाय जायाखै आरो रावनावबो आरो जों जेरावबो मोननाय नङा। बाइबेला जोंनो मिथिहोदों बे संसाराव जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंल' जोङो पापनिफ्राय निमाहाखौ मोनो आरो जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंल' जोङो थैनायनिफ्राय गोथांखौ मोनो आरो जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंल' जोङो सोरगोखौ मोननो हायो। बेनिखायनो थुनरजानायनि 4 अध्याय 12 पदनाव बेखौनो बुंदों। जोङो दिनै मिथिनानै लानि मानोथो जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंल' जोङो बासायनायखौ मोननो हायो।
जिसुनि गेजेरजोंल' जोङो पापनिफ्राय निमाहाखौ मोननो हायो। जिसुनि गेजेरजोंल' जोङो थैनायनिफ्राय गोथांखौ मोननो हायो। मानो? फै आरोबावनो जोङो नायबावनि। जोङो ज'हनि 3 आयदा सल'फोरखौ फरायोब्ला मोननो हायो। बेयाव बेबादि लिरनाय दङ, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बे गावनि सासेल' सारि जानाय बिसा हौवाखौ ओरैनो होबाय, बिखौ फोथायग्रा साफ्रोमबो होफायो बादि आन्थाय जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों। बाइबेला जोंनो मिथिहोदों इसोरा संसारखौ एसेग्राब अनदों, बे सुबुं माहारिखौ पापनिफ्राय बोखांनो थाखाय, बासायनो थाखाय, जोबनो गैयै जिबनखौ होनो थाखाय गावनि सासेल' सारि जानाय जिसु ख्रिस्टखौ बे संसाराव हरदोंमोन। बेनिखायनो जायहा दिनै थांनानै थानायाव जिसु ख्रिस्टखौ आंनि बासायगिरि होननानै नाजावगोन, फोथायगोन, बे थैनायनि उनाव जोबनो गैयै जिबनखौ मोनगोन आरो आलो गोजोन सोरगोखौ बियो मोनगोन। बे आयदायाव इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों। आरोबावनो जोङो नायबावगोन ज'हनि 14 आयदा 6 पदनाव बे आयदायाव जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन। जिसुआ बुंदों, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा। जिसु ख्रिस्टआ सोरगोखौ लानानै, जोबनो गैयै जिबनखौ लानानै बियो बुंदोंमोन, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा। बे बुहुमाव सोरगोआव थांनायनि लामाया जिसुआल'नो। जिसुनि गेजेरजोंल' जोङो सोरगोआव थांनो जोङो हायो। बाइबेला जोंनो मिथिहोदों बेल' नंगौ आरो बेल' गोथाङा। जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनबाय बियो सोरगोआव थांनायनि लामाखौ मोनबाय। जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनबाय बे गोथांखौ मोनबाय। आरो जिसु ख्रिस्टखौ मोननाय मानसिफोरनाव नंगौआ दङ, सैथोआ दङ। बबे सैथो? मानोना सोरगोखौ बियो मोनबाय आरो जिसुनि गेजेरजों सोरगोखौ मोननो हायो। बे सैथोआ बिनियाव दङ। बेनिखायनो ज'हनि 14 आयदा 7 पदआव बुंबावदों, जिसुआ होनदों, आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सहैया। जोङो गोबां रोखोमनि सोरगोखौ मोननो आसा खालामनो हागौ, जोङो लुबैनो हागौ, हास्थायनो हागौ। नाथाय बे आयदायाव इसोरनि गोथां रावा बुंदों, जिसुआ बुंदों, आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सहैनाय नङा। जिसुजों नङाब्ला जोङो रावबो सोरगोखौ मोननाय नङा आरो सोरगोआव थांनो हानाय नङा। सोरगोखौ नोंनो नांगौब्ला, बासायजानायखौ नोंनो नांगौब्ला, औ जिसुखौ नोङो आंनि बासायगिरि होननानै नाजावनो नांगोन आरो फोथायनो नांगोन। बेनिखायनो लुकासनि 19 आयदा 10 पदआव बुंदों, जिसुआ होनदों, मानसिनि बिसा हौवाया हफायनायखौ नागिरनो आरो बासायनो फैबाय। बे आयदायाव जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन दि मानोना मानसिनि बिसा हौवाया, जिसुआ गावखौनो बुंना लादोंमोन, जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव हफायनायफोरखौ नागिरनो आरो बासायनो फैबाय। जायफोरा पापआव दङ, नोंथाङा दिनै गोबां पाप मावनानै थानो हागौ। नोङो नोंनि जिबनाव पापखौ लानानै गोजोना गैयै असान्ति जानो हागौ। थेवबो जेब्ला नों जिसु ख्रिस्टनाव फैगोन, गथै जिबननि पापखौ नोङो निमाहा मोननो हागोन। मानोना जिसु ख्रिस्टआ नोंखौ निमाहा होनो थाखायनो, मानोना जिसु ख्रिस्टआ नोंखौ सोरगोआव लांनो थाखायनो बे बुहुमाव फैदोंमोन। बेनिखायनो बे आयदायाव जिसु ख्रिस्टआ बुंदों, मानसिनि बिसा हौवाया हफायनायखौ नागिरनो आरो बासायनो फैबाय। खोनासं आंनि अनजाग्राफोर, दिनै नोंथांनि पापखौ निमाहा होनो थाखाय जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव फैदोंमोन। नोंथांनि जिबनखौ बासायनो थाखाय आरो नोंथांनि जिबनखौ नरक रायजोनिफ्राय बासायनानै सोरगो रायजोआव लांनो थाखाय जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव फैदोंमोन। बेनिखायनो बुंबावदों आंनि अनजाग्राफोर, थांनानै थानाय समाव इसोरखौ नोंनो नांगौब्ला, फोरबोखौ नोंनो नांगौब्ला, धोरोमखौ नोंनो नांगौ। नाथाय आङो सोरगोखौ मोनथारनांगौ, बासायजानायखौ मोनथारनांगौ होननानै बुङोब्ला नोंथांनो धोरोमखौ नङा, नोंथांनो जिसुखौसो नांगौ। जोबथारनायाव जाय बिथाङा कमेन्ट खालामदोंमोन, आङो नोंथांखौ हामबाय होनसै। इसोरा नोंनि जिबनाव बोर आशीर्बादखौ लाबोथों, जिसुनि मुङै आमेन।